बिटिसिआव थानाय 40टा समस्तिनि गेजेराव 40टायावबो गेलेगोन आरो उदालगुरि जिल्लायाव दामाखा खालामगोन। बे आं बुंनाय राव नङा। मानगोनां बिजेपिनि आफादगिरि स्टेटनि बिथां दिलीप शइकिया बिथां सारा बुंनाय राव। दिपेन बर' सारा बेनि थाखायनो भट बिहैनाय सासे लिडार बिजेपिनि। दा अब्ला मा जाखो? बेखौ दिलीप शइकिया सारनि थाखाय मानो दिपेन बर' सारा भट बिना होआमोन आरो दिनै मानो बिनि खुगानिफ्राय मा ओंखारखो? आरो लोगोसे वान अफ द मोस्ट इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय बड'फानि मुं लानानै जायफोर बिटिसिआव राजनितिक खालामदों बेखौ बिटिसिनि रायजो राजाफ्रा मालाबाबो सहायनाय नङा होनदों। खोथाया मा लाइनजों खारदों आरो दिनैनि थासारियाव बे दावहाया बेसिमल' थागोन ना जों गासैखौबो दखल खालामजोबनायनि बिथांमोनाव मोनसे मास्टार प्लेनिं दं? बेखौ दिनैनि भिडिअ'जों जाराफुरा सावरायगोन। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। गिबियावनो सावरायनायनि सिगां मोनसे खामानि, मानगोनां 9 नं बनरगाव कनस्टिटुवेन्सिनि गार्जेन प्लास केन्डिडेट अनारेबल श्रीजुत कुमुद चन्द्र नार्जारी सारा जे गावनि निजि पकेटनि फैसा गारनानै बिपिएफ दोलोनिफ्राय बंसिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय खामारपारा गामियाव मोनसे दालां बिथाङा बानायना होदों। बे दालां बानायनायनि ससे नुथायखौ थांनाय माखासे समफ्राव जायफोर बिरोधि दोलो बा एक्जिस्टिं गभर्नमेन्ट दा सोलिगासिनो दं बिथांमोना बुंदोंमोन नालाय, बहा लुदों जों नुनो मोनाखै होनदोंमोन नालाय मिडियानि गेजेरजों। दा बे दालांखौ आङो ससे नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। बेखौ लुनाय जाबाय मानगोनां कुमुद चन्द्र नार्जारी सारनि गाइडेन्सआव। एसे नायदो। नोंथांमोना बुजिबाय नुनानै पिक्सारखौ, आरो बे पिक्सारा क्लियार। सरखार गैयाब्लाबो बिपिएफआ रायजो राजाफोरखौ सहाय होनायनिफ्राय उन जाया। नाथाय गभर्नमेन्टआव थानाय इउपिपिएल दोलोआ नाथाय मालाबाबो सहाय होनो आखाइ फोलाव। नङामोनब्ला सरखाराव दङ बे दालाङा जागौमोन। दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेफोरबायदि हेफाजाबखौ मोनाखै। रायजोखौले अकल বিপিএফৰ পৰা তেনেকুৱা ধৰণৰ সহায় পাই আছে। এইটো আপোনালোকে সকলো ব্যক্তিয়ে মানে দেখিবলৈ পাইছে, উইটনেছ আছে। दा खोथाया जाहैबाय नैबे, दिलीप शइकिया मोनसे पलिटिकेल डायलग होदों बिथां सारा बड'फाखौ लानानै। नाथाय बिथाङा सोर? बड'फाजों बिथाङा मा सोमोन्दो दं? बर' हारिनि आन्दलनजों बिथाङा मा सोमोन्दो दं? बड'लेण्डखौ नांगौ ना नाङा होनग्रामोन दिलीप शइकिया बिथाङा। आरो बिथाङा बड'लेण्ड आन्दलनाव बा बर' हारिनि मोनफ्रोमबो दिगनि जौगानायाव बेसेबां सहाय दं? जों बर' रायजो राजाफोरनि थाखाय दिलीप शइकियानि कन्ट्रिबिउसना मा? আমি বড়োলেণ্ড অঞ্চলত বসবাস কৰা সকলো ব্যক্তি, সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে দিলীপ শইকীয়া ছাৰৰ কন্ট্ৰিবিউশনটো কি? আৰু বড়ো আন্দোলনৰ লগত দিলীপ শইকীয়া ছাৰ কি সম্পৰ্ক আছে? বড়োলেণ্ড আন্দোলনত বিৰোধী কৰা এজন ব্যক্তি না ফেভৰ কৰা এজন ব্যক্তি দিলীপ শইকীয়া ছাৰে? दा बेबादि सासे सुबुङा बड'फानि
नामखौ लादों जों बोरै सहायगोन राजनितिकनि नामाव। आरो फारसेथिं मोनसे गोथां फोरमान हिसाबै बिथांनि खुगानिफ्राय गनाय रावाबो जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। बिथाङा बुंदों बड'फानि मुं लानानै मुखा गानफ्लानानै जायफोर राजनिति खालामदों बिटिआरआव बिथांमोनखौ बर' रायजो राजाफ्रा मालाबाबो सहायनाय नङा। बेथ' क्रेडिट गस टु डिफेन बर' सार डाइरेक्टलि नङा होमबा? बेनि क्रेडिटआ क्रेडिट माने आं क्रेडिट होननानै बुंबाय खिन्थु अपमान होनायसो जादों। डाइरेक्ट थांनाय एमपि इलेक्सनावसो दिपेन बर' सारा बायदिसिना हेलिकप्टार मोनदों जों नुदों मिडियाआव बुंनायखौबो खोनादों। दिलीप सयखिया सारनो भट होनांगौ होननानै बर' रायजो राजाफोरखौ खावलायहैदों। दिलीप सयखिया सारनि जानानै बिजेपिनि जानानै बिटिआर एग्रिमेन्टखौ आखरे आखरे पालन खालामनांगौनि सार्थआव होननानै बड'फानि मुङाव जौगाहोनांगौ होननानै नाथाय दिनै मा होनजाखो बे जाहैबाय मोनफा मोनफा गोथां फोरमान। रायजो राजाफोर बुजिदो दिपेन बर' सारा दा मा एन्सार होगोन। लोगोसे खुंबाय थानाय प्रमद बर' बिथांनि नेतृत्वआव बिटिआर सरखार दं। बे बिटिआर सरखार थासेयावनो दिलीप सयखिया बिथाङा फैनानै गावसिनि जे पावारखौ दिन्थिहांबाय नाथाय बेवहाय सुब साब ओरैनो दं इउपिपिएल दोलोनि माखासे नेताफ्रा। एमपि सानै दं जोंहा मा मावो आं दासिमबो बुजिनो मोना। आमार बिटिआर परा दुजन एमपि रोनगारा नार्जारी डाঙरिया आरो जयন্ত बसुमतारी डाঙरिया আছে কিন্তু তেখেতসকলে আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলৰ কাৰণে বা বিটিআৰ অঞ্চলৰ বসবাস কৰা ৰাইজসকলৰ কাৰণে কি কাম কৰিছে কিন্তু আজিলৈকে মই কোনো দেখা নাই, কোনো आं नुनो मोनाखै। सोरबाफोरसो नुसनबायदों नामा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। स' नोंसोरो मा सानदों दिलीप सयखिया सारनि सायाव, दिपेन बर' सारनि सायाव, प्रमद बर' सारनि सायाव कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। लोगोसे बिपिएफखौ रायजो राजाफ्रा बांसिननिफ्राय बांसिन मोजां मोननायासो बांगासिनो दं। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।